तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोलायबाय आरोना मोनसे जों दुगैनो फैदों आरोना नै निसवान NZY ब्लग्सजों आंजों लांखाराव दुगैनो फैदों गाइसमोन लांखाराव दुगैनोसै एसे माबायदि लकेसना नायदो नै वाव दैया हेभि गोथांल' सुइमिं पुल नेचारेल हेभि माथो नै दैया नै नै साबोना आयो साफोनावसो बिना लाबोनायनि बायनो हायाना दैया हले गोथांलै लोगोफोर नै हेभिखा दैया एट्राक्टल' खालामखाबाय आंखौ दैया एट्राक्टेड थेंक इउ फर वाचिं गाइस हौरै फास जादों बे फासियावबो ना नांगौथ' होनदां नै रा सिन्देल गाननासै माथो आंलाय थ' लोगोफोर होनोसै आरोना दुगैनाया नायलांदो नोंथांमोना फिल खालामफादो आरोना आंनि दुगैनायजों आयौ गोजांबायसो माथो वाव shit oh my god oh man WTF होबायलै गाइस दुगैनाया दुगैनोसै होनदों गाइसमोन निसवान सारनि दुगैनायखौ नायदो NZY ब्लग्स सारनिखौ नायदो आरोना दुगैनायखौ सिखाबाय सिनाया आसोला साफा दुगैनोसै दिनै ना मा सार केलकातानिफ्राय फैदों आसोला लेथ्राखौ साफा खालामदों आरोना एसे दुगैनोसै गाइसमोन थ' एसे नेथ'दो आरोना दोनथ'नांसिगोन दसे दुगैनायखौबो नायनोबा नायदो बोरै लोगोफोर दुगैखांबाय आरोना क्लिन नुबाय नामा गाइसमोन दुगैखांबाय निसवानाबो गानस्लायखांबाय दासो लकेसनाव हले हेलै हाजो सेर एसपि ना मा जाखो एसपि नुबाय नुयो माथो ओरैसोमोन बेलासिबायलै माथो गाइसमोन होबायलै दुगैनाया जों मा ओरै बासोन दैयाबो खावसे गुदुं खावसे माबा आरोना खावसे गुदुं खावसे थान्दा गुसु आरोना होबाय होमबाबो गोजांलायनाय बै एसे थाब फैदोंमोन दुगैनो रोंगासिनो थाबाय दाना लामा गोजांसिबाय ओइ भिडिअ भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम गाइसमोन बेनोसै आरोना सापर्ट खालामनो गोसोबा सापर्ट खालामदो गाइसमोन थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय